जोंनाथ' बिराद गोख्रों थियारि जों सीएम चिफ मिनिस्टार हिसाबै नङा हेमन्त बिश्व हिसाबै जों बिजाथि होगोन जाय बिजाथिया हेमन्त बिश्वखौ फेजेनगोन नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव बेरेखा दोलो महरै गोख्रोङै बाहागो लागोन जेरावनोखि जालुकबारि बियाबाव नोंथांमोना बादायनो होननानै नोंथांमोना साखाफारा जादों जेराव गिबि मन्थ्रि आथिखालनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोनखौ जों मिथिनो मोनो आरो बे बिथिङाव नोंथांमोना माबायदि बिजाथि नोंथांमोना थियारि खालामदों जोंनाथ' बिराद गोख्रों थियारि जों सीएम चिफ मिनिस्टार हिसाबै नङा हेमन्त बिश्व हिसाबै जों बिजाथि होगोन जाय बिजाथिया हेमन्त बिश्वखौ फेजेनगोन जेरावनाखि चिफ मिनिस्टार होननानै जों होआ जाय बिजाथि हेमन्त बिश्वखौ जों फेजेननो हागोन बे बिजाथिखौ जों अलरेडि रायलायखाबाय अलरेडि जाखाबाय जोंना बे बिजाथिया देरहानानै जोंखौ देखायगोन मोनसे बर' पिपल्स पार्टिया जे गोख्रों मोनसे पार्टि बिटिसिनि बाहेरनि मोनसे बर' जाथि थैनाय थांनायनि मोनसे बिजाथि मोनसे होदो मोजां बिजाथि होदो बेखायनो जों मोनसे देखायनायनि मोनसे माबा बानायबाय दं बेखायनो जों होगोन आरो जों देरहानाया जोंनि सियर गोजोननाय थाबाय बिदिबा बिथांमोना बड' पिपल्स पार्टिनिफ्राय गोख्रोङै फैगौ आसाम आयेनफोरनि बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो खुंथाय दोलो बिजेपि आरो बिकेडब्लिउसिनि फारसेनिफ्राय बिथांमोननि सायाव गोख्रोङै खुद्रिनायखौ बिथांमोना फोरमायदों आरो मख'जाथाव बाथ्राया बिसोरदि बिथांमोना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बेरेखायै हेंथायै जालुकबारि बियाबाव बिथांमोना बिजाथि दैखांगोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोना गोख्रों सासे दैदेनगिरिखौ बेवहाय थिसननो थाखाय बिथांमोना साखाफारा जानायखौ बिथांमोना फोरमायदों आरो बिटिसिनि बायजोआवबो बिथांमोना बड' पिपल्स पार्टि बिथांमोना गोख्रोङै दानानै लाबाय आरो खमैबो 20निबो गोबां जिल्लायाव बिथांमोना ब्लक खोलोबसिमबो बिथांमोना दानानै लाबाय बड' पिपल्स पार्टिखौ आरो बिथांमोना फैगौ आसाम आयेनफोरनि बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लागोन होननानै बिथांमोना जोंनिसिम फोरमायबाय